मानि तोरफे जांग मानि ओमफ्राय अकेले खोनानो मोनब्ला सामु ठीक আছে सामु पाइबो जेकुनो असुविधा nke साउदी बंग साउदी आम साउदी जेकुनो प्रॉब्लम है सर तो कॉलेज पूरी तो मतलब ना जे मानसा Chobacho ini Odipur Jarabo কয়েকদিন सिगां सिनि ताकु बिश्वमनि देबबर्मा bo थैथांमोननि खायसे बेमार हानियामानि जे तिनि बिनि फेमिलि न फाइ बिनि परिबार न फाइ आं जेसेक निजिन हइते चुवा मानसि चुवा फाइखा खोना सामुं दं बनि 13 दिन ताइ सिनि लोकल नि जे बिसिनि जे सिनि तिप्रामो थानि आदं रकबो बरोबो जेसे मानसि मिया फाइ चुवा फाइखे बरोबो जे मानसा गे 3 दिनके आं फाइ बं फेमिलि नि खोना जेतु 13 दिन दं ओमबे फाइ चुवा फाइखे